लोगोफोर ब्र'आ मा बुंदोंमोन आंखो मा चेलेन्ज लादोंमोन होगोना हा हा नै ब्र नै मा नों जुदि नैबे भुटाननि माबाखौ फिदिंनो हाबाथाय यस नोंनि साननायफोरा 100% जाफुंगोन ब्र खैबार ब्र' नोंखो 8 बार फिदिं 8 बार चेलेन्ज खिन्थु आं फार्स्ट टाइम फिदिंयो आरो ना अ दै अ 8 बार दे 8 बार दे लगाव ब्र हो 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 र' माबायदि फिदिङो फैबाय था फिदिंफ्रा बिदिनो एक्जाम लानोसै ना एक जाबाय बिदि गाबबा एक जायो नामा अ ए दुइ जाबाय जाबाय फिदिं गोसा फिदिंनांगो जाय घन्टा बेसेबां खननै खनथाम जाबाय तिनि खनथाम खनब्रै एगारदो गोसा दानांगो ओमफ्राय खनसे हा गोसा दानांगो नङाबा गिदिखानि दे होमबालाय बेसेबांखो सारि हा सारि सारि ओइ खर' गिदिङो फार्स्ट टाइम मानसिफ्रा मिथिबायना इसोर पास साननाया जाफुंदो इथि फैब्रा ब्र' सय इसे देखाबाय इथि फैब्रा सय ब्र' एसे देखाय लोगोफोरनो सात जाबाय ब्र लोगोफोर एसे देखाय स्टप आठ जाबाय ब्र जाबाय हा कम जाबाय र' गिदिंखासै अ दे मारै मोनखो मोजां नांदों आरो ना चेलेन्ज लोगोफोर सोरबाया साननो हागौ बेखौनो हाया नामा चेलेन्ज माने बिथाङा आंखौ चेलेन्ज लाबाय खनसेबाबो खननैबाबो हाबायथ' नङा होमबा किसुमान बेखौ खनसे फिदिंनायावनो बाथिक लांगांबो गेलेनो हागौ नङा होमबा किसुमान प्रेसारबो स्ट्रक जानो हागौ दा बेखौ फिदिंनायाव सोरबाबो थैनोबो हागौ बाथ्राया बेखौ नोंथांमोना एसे साननाङा गाज्रि मोननाङा जास्ट बुंबाय आरो ना किसुमान हायाबोथ' जानो हागौ नङा होमबा बाथ्राया बेबायदि आरो लोगोफोर दा मोजां नांबाय लोगोफोर ना ब्र' ना यस यस बाय एसे बोरैबाय ना बर' आंनो यस बरोबाय दे बरे दोनथ'सै